आं जत लोकरंगनो कायसे कयनानि मुसुङो एबं जे धर्म तैनाय रंगनबो कायसे सानानि साख्लायनानि मुसुङो नायदि आनो प्रत्येकते बरक जे कल खायो किन्तु धर्मन्ति टर्चार खालायदङो जे फन खायो यूट्यूबर इवो ओइ बियांनि खौरां बियां थेपा ओइ यूट्यूबर इवो टर्चार धर्मन्ति मामं टर्चार खालायो किन्तु आबोनि एगेन्स्टे तामो बुसुक दारा तंग तामो तंग नरगबो सैमान बायना कायसेनि धर्मनो आमसुक बार उनकुइ obviously जुदि आनि याक्ति बाजेसपा नोंथांका आबोनि तैयां गोबांमा आनि भिडिअ बतंगो नाकार सानु आबोनि नुकमानि बिसिंपानो जुदि नरकनि जुदि म हाइके माने मथाकलाय मंकुयांके धर्मनि तै भबिष्यत कालो अनान्न समस्या जोंजाल आसुक थांनाय जतनो वान सुंना रोंगो वान सुंनानि सोरोंदि जतनो बाबिना रोंगो किन्तु लाई थांका जत गिसु गतना आंनि पाइ थांका जत गिसु खलाय पाइया ताबुक आनो जाते धर्मता खायदि हिमा कक्सि किन्तु आनो म हाइके टर्चार खलाय दंगो आनो ताबुक बो जे फोन खायो गोबांमा रेकर्डिं खालायलायो बियांनि भिडिअ नो थेपालायो कुइरिवो किन्तु धर्मनो अपमान खलायै एबं आनि मानि मानो तामानि दि हिमानि कक्सि किन्तु आनो अनेक म हाइके टर्चारिवो आं बमनि तैयो अनान्न हाई लेवल पर्यन्त अनान्न लेवल पर्यन्त थांमानो आं किन्तु वानसुगु तिप्रासा केबो न तामन जोंगो म हाइ कक सालायनानै हनै आं खावो खलायो जे कायसानि धर्म कायसा पालन खाय तंका पाइख्या बनो ताइतावनि बगे म हाइ खायनाने किन्तु नरक बरक काहाम न पानो हामया सनामनाय रक्सि म हाइके जे बार खलायै जे इंगो खलायमानि आपन आं जतनो न सानानि मुसुङो म हाइके आनो फोन खलायलायै बख्रगो दिमागो प्रेसार तारलायदि आनि मानि पालायमां पालाय दङनो एबं म किन्तु धर्मनि तै गोबांमा आनो म हाइके खलाय दं ताबुक टर्चारै दङ फोन तै बंखा लाइजा कंनो बताइसु सुंका बबो खलायो बियांनि भिडिअ न बियां थेपा ओइ कुइ फनुगो जातेर जार खलायै किन्तु आं दाक्सुद्र केबो न म हाइके आसुक अपमान कतरखाय बरियाखौ आं के बरंनो बप्पाइसु गैरिया आं किन्तु अब हामियानो फुनुक मानिसे हामियानो से खलायो आगि नरक नुक बायो भिडिअ अब म हाइके नरक जदि बरकनो जदि कैसे धर्म खलाय दङो हनै जे आनि लगे जे संस्था करैना बा आनि मथा करै कुनो करै हिनसांलांबाय नरक आनो म हाइके फोन बाय टर्चार खलायो बबो इराय खलायो किन्तु अबनि एगेन्स्टे बो अनेक थांमानो आंबो अनेक खै बाहारै मानो किन्तु आं तब स्रिंगाय दङ निजिरा निजिनि तिप्रासा म हाइ खलाय जायाखौ बुइ वान सुना रोंगिया फानं मानानो हनै आं वान सुगानो हनै तो बेहायपानो बिसि इंगाय साक सयलाय गला किन्तु म हाइके आसुक टर्चार ताखलायदि आं जतनो न सावो आनि तियाक जे इंगो आं साइपाइखे साखलाय पाइखे बुइनि बुसकाङनो किन्तु आं ननो बनो उ फना दना हनैबो आं जतनो पासिक मारि बसैया जे व्यक्ति आ सम्बन्धे साइमियाखाय आनो आमा हाइके बंकुनानि कग्या नरंनि वान सुमु जे आं हिन्दु धर्म ताखायतो हिमा कगदा नरंनि वान सुमु जे आं हाइ धर्म खायनायके क्रिखेना दा हासाखाव बा आं हाइ हिन्दु खलायनायके बातै क्रिखेना दा म हाइ भिडिअ नु मानि परे जुदि वान सुना रोंगिया जे आदाल चादाल जे यूट्यूब उनको ओरिवा बिनि एगेन्स्ट आं अनेक लेवला थांनाय किन्तु आं पुइलानो साइपायो कुपुरिया सानि देहराया सिनि जानि जा जतनो खाका हामबाय तंनानि स्रुंदि देराया सिनि जत गिसु ताबुक बाव हिन्दुस्तान भारत हाव हिन्दु न रक्षा खलायनानि बागै RSS नि बतंगो जत्तो जागा न तंगो अब आं बिसि गोबां ककनो सानानि थाया किन्तु आं मनि तै बुसुक जरा आगुकमान बुसुक जरा तामखायमान नरक जत्तन साइमानो किन्तु आं सि तंफानो सिया हाइके साइसुं हाइके तातंनि नर आनो तावान सुकदि हिन्दु न तागबो हामजांनाय मतायनो आतायनो हामजांनाय तागबो हाजार तंगो
Amsungno kok jotono no hambai. Ebong Tiprasa jotono ayuk logui tongbai to. Ani naina musungma ang manaya tobe ang haipano nailangya tai Tiprasa no jotitai ke bono phano naiyang. Norong no kok bo sairika. Jesukpane birman bikhatang tongto. Jesukpane bipod tongto nora afro mobile bai birman bipod pal khalai de. Mobile ti sawo bipod par khalai de. Tabo kaise no sujug mano hne oyangni video no yang thepai ro bini nogo je somoyo kalai pro bo saimana na. Apro bo bono video ti sawana. Apro bini itihas asugana. Biang ni kongno biang bahai ke ti sawo yung kolai mani. Amsung no kok jotono na hambai.